नै सोनाफोर आंना लाब्राया आंनि गारिखौबो बरियासे माला गानहोबाय फोथा थुना होबाय बाइकखौबो सोनाफोर प्रसादा रेडि जाजोब्बाय दे मुदुफुल आलु टमेट' गासिबो दंजोबो आरो ने सोनाफोर बिराद सोरबा हागोन इदि आं बादि बुंहरलाय मर्निं गासिखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय सोनाफोर दायो आङो माने मा होनो गारि सारि सुनानै लाबाय दुगैयाखै आङो मर्निंनिफ्रायनो डाइरेक्ट मा होनो मर्निंआवहाय गारि थारि सुनानै लानानैहाय नानिखौ दोनहैबाय आं ओमफ्राय माने फुजा होनो हास्लाबगोन इदि सानदोंमोन आरोना गारिखौ सुना लाग्रोबाय ओमफ्राय टाइमा मिलायासैना एग्जाम दंना सनालिनि बिनि थाखायनो आं सनालिखौ दोनहैग्रोबाय फैनानै आरो गारिखौ सुफैफिनबावबाय आं खेनसेबाव बेनिफ्रायसो गारि सुखांजोब्बाय दे आं रेडि जाबाय आरो गेटखौ फाङाखैमोन बेनिफ्राय आङो दायो दुगैनानैहाय आरामसे प्रसाद आरि रेडि खालामना लानोसै आरोना न'थ' सुजोबखांखाबाय आङो गारिखौबो साफा सुखाबाय आरो नोंसोरनो देखायनो नै आं गारिखौबो आरामसे मोननैखौबो सुबाय आरोना बाइकखौबो सुबाय आङो बेखौबो सुना होबाय आं ओमफ्राय बेकग्राउन्डआव एसे सिफोर दं दै मानो होनब्ला बोथोरा एकदम एक सप्ताहनि बारा जाबाय अखा हानाया दायो 2 weeks जालायलायसिगोन आरोना अखायानो माबाया नालाय बेनि थाखायनो आरामसे साफा सुना लाबाय दहायनो साफा सुदोंमोन सालायलांफिनजाबाय आरो खेनसे सुफिनबावबाय आङो दहाय आरामसे सिम्पुजों सुखादों ओमफ्राय बिबारखौबो आं बेयाव नालायनानै दोनबाय बे सनालिनि साइकेल ओमफ्राय साइकेल मोनसेया बै रुमावसो दङ बिजानै दं उन्दुदों सिखाङाखै दासिमबो बेनि थाखायनो आं बरननो हायाखै आं माने रेडि खालामगोन आरो दुगैना लागोन बेखौ दा एसे सुस्रुनोसै होमबानो जागोन दे ओमफ्राय आङो दायो माने दुगैनानै लाग्रोसै बिनि उनाव प्रसाद आरि गासिबो रेडि खालामसै आरोना आं नोंसोरनो दा देखायलांगोन जिहेथु बिश्वकर्मा नालाय फुजा होनांगौ जों माने बेखौनो सालायो नालाय बेनि थाखायनो आरोना न'आव माने गारि थाबा गारि घरा गैयाबाबो सिखा रुवा बिदि बायदिसिना टिभि आरिजोंनो होयो आरोना जों आगोलनिफ्रायनो होखायो ओमफ्राय बाइकआथ' आगोलनिफ्रायनो दंखायो नालाय ओमफ्राय दायो होनबा आङो रेडि जानानै लाग्रोनि ओमफ्राय दा नोंसोरनो देखायलांसै आरोना जाखिनि हायो एसेनो ओमफ्राय जैग्य होनो सानदोंमोन न'आव ओमफ्राय मानि थाखाय होनाय जायाखै होनब्ला सनालिनि एग्जाम दं नालाय ओमफ्राय टाइमिङाबो मिलाया आरो बोरायनिबो डिउटि दङ माने हासबेन्डनि डिउटि दं नालाय बेनि थाखायनो टाइमा मिलाया जानायखाय आं होआसै आरोना लोखि फुजायाव होनोसै होननानै दोनबाय आरो बोथोरबो मोजां नङा नालाय बेनि थाखायनो स' दा लोगो मोनफिनगोन दे लोगोफोरजों नालेंखर फिथाइयानो नै बिसोरो गोथां गोजाजोब ओमफ्राय नैबिथिं थाइनै दंमोन आरोना हानबाय आं नै थाइनैखौबो आरामसे बरियासै ओमफ्राय थाइसेखौ हानोसै थाइसेखौ दोननोसै आरोना थाइनैबो रानखाबाय नालाय बेखायनो बिराद खस्थ' नैबे दान्दाखौ जराय बानायनानैसो हानदों आङो नैबेनिया गैला आरोना फिथाइया थाइनैल'खासैमोन नै दा दंबावो दाबो नै 6था दंबावो ओमफ्राय गोथांसो मोननो नांगौ र' जल्दि मावनानै लाग्रोसै नै सनाफोर आङो नारेंखलखौ बिराद मोजां दानखानो हाखाबाय नै बिगुरखौ थख'नो दानखाजोब्बाय आं गलैनो नै बिदै बख'वाखै दाबो जा मोजां जायो आरोना बिदि दानखानो हाबालाय सोरबा हागोन इदि आं बादि बुंहरलाय बिखौबो दानखा बरिया साइज जाखाबायलै गावाखैबो दे नै एसेबो गावाखै बिदैबो गवाखै आरोना बानायना लाग्रोसै दे सुना लानोसै आं दायो दुगैखां लोबखां रेडि जाबाय ओमफ्राय प्रसादखौबो रेडि खालामनानैसो देखायनो दे नोंसोरनो सनाफोरा दसे 5 मिनिट सनाफोर प्रसादा रेडि जाजोब्बाय दे A few moments later जाजोब्बाय नै सनाफोर गासिबो आं फुजा होखांजोब्बाय आरोना साइकेलखौबो फोथा थुना होबाय आं बेखौबो आंनि गारिखौबो बरियासे माला गानहोबाय फोथा थुना होबाय बाइकखौबो आरामसे बानायना होबाय आरोना खिन्थु मालायासो एसे गिदिरद्राय जाबाय बाइकनिया जाबाय दे समायलायदों देलायहोबा समायो आरोना मानसिफोर बायदिनो जाहोग'नानै लानो हाबाय दे सनाफोर मोजाङैनो आखाइ एसे सुना लानोसै दसे थानानै प्रसाद एसेसो राननानै होनोसै आरो ओरैजाय दालि ओरैजाय ओंखाम संगासिनो दं नै सनाखौ ओंखामाबो जासिगोन नै ओमफ्राय दिनै आंना ओंख्रिया बेयावहाय मुदुफुल आलु टमेट' गासिबो दंजोबो आरो ने सनाफोर निरामिस गासिबो फुजा आरिखौ होजोबखांनानैहाय आङो ओंखाम ओंख्रिखौ संबाय आरोना ओमफ्राय सनालिखौ लेट जालायबाय लायनायाहाय लाना फैखांबाय आङो सनालिखौ फन फैबायना स्कुलनिफ्राय गबाय मानो दाबो लांफैयाखै होननानैहाय ओमफ्राय आं सानदों माने एग्जाम टाइम ना आरो उन्दैफ्रा लेट माने लिरखाङो बिनि थाखायनो आं एसे लेट गगोन खोमा सानो आरो फुजा होनायावबो गोबाव जाबायना बिनि थाखायनो आरोना एसे आधा घन्टासो नेनांबाय आरोना उन्दैया
ओमफ्राय अखाबो हादोंमोन नालाय ओमफ्राय लायबाय आङो रेनकट गाननानै बेखौबो रेनकट गानहोनानै लाबोबाय ओमफ्राय आंथ' मिरामिससो जागोन दिनै दालि संबाय अबयसे आं दालि जाखाया लाब्रा संदों आंहा मिक्स गोजा दहाय नोंसोरनो दिन्थिखादों बेखौ जानोसै ओमफ्रायो बोराया हासबेन्ड मोनहा नानि मोनहा बिसोर मिरामिस जायाबाबो जेबो नंला मिरामिस माने जानोनो हाया आरोना बिसोर लाब्राखौ जानाय नङा सानैबो जाया दालिखौ जागोन ओमफ्राय आं बिसोरनि थाखाय बयलार फवासे लाबोनानै होफैबाय आरोना एवनानै संगासिनो आं दाबो मोनाखैहाय बेखौ मोनबा बटार माने बै स्लिप लायनो थांनांगौ आरोना दाथ' इलेक्सन सफैथारसिगोन नालाय गैथारला नालाय बेनि थाखायनो आरोना स्लिपखौहाय दा लायगोन आङो र' माने मोनगोरथों ओंख्रि मोनगोरथों खर लोबदोंमोन ना नै खानायखौ खाथ'राखै आरोना दा खाथ'नोसै खर' लोबनायखाय खानायखौ हगारना लादों आं रानाखै दासिमबो आरोना स' माथो होनबावनो बोथोराबो अखा आरोना लोगोफोर माथो होनबावनो अखाया नागारा दासिमबो नै बिदिनो गैयाबाबो 2 weeksसो जासिगोन आरोना अखा हानायानो ओरैबायदि अखा मा होनबावनो आरोना बोथोरानो मोजां नंला स' माथो होनबावनो आरोना लोगोफोर संना खावनानै लाग्रोनोसै सनालि गेलेगासिनो दं आरोना बेवहाय हलाय देखायना सनालि गेलेग्राया नोंना नै दाखालि बिदानाव मा होनो बिनानै लाबोदों बिदा उन्दैनाव बे ओमफ्राय ड्रेस आरि दं आरोना नैबिदि पेकेटमोन बेनो 150 रुपिस लाबायब्रा नैबिदि पेकेटमोन गस्ला टस्ला दंजोबोमोन आरोना बेनो 150 मा होनबावनो खलथायाव डाइरेक्ट दंमोन र' दे आंना ओंख्रिया खामसिगोन लाब्राया नै सनाफोर आंना लाब्राया साराया मावोहाय मासेबा असान्ति दै होना लानोसै र' एसे रंगोन आरोना बारा होआ बरिया गोथावल' जाखासिगोनहाय सनाफोरनि मिक्स जोबखा माबा मेगनावहाय बोरैबा माबा हाबदोंहाय ओमफ्राय बासा मोननो नागिरदों आंहा दहाय फुङाव ओरैबायदि गारामा सादोंना मा होनबावनो आरोना ओमफ्राय बोथोराबो थान्दा ना दसेनो गरम मोनो थान्दा मोनो मोनायावबो फेन होनानै उन्दुनाय जायो गरम मोनबा ब्लेंकेट जोमला थान्दा मोनबा ब्लेंकेट जोमसै बिदियावनो माने गगा माबानो हमबाय आरोना आरो अखाबो एसे सिजाबाय थानो जादों ना अखायानो नागाराबा नों खामानि मावनायफ्राव मालाय बेसेबांथो एसेयाव साथा लाबाय थानो ना बेनि थाखायनो जासिगोन दे एसे होना लाबाय आङो माने मोजाङै एवनानै लानो मोनाबा दैखौ होनो बायो आरोना एसेल' होगोन बांद्राय बुरजा होआ लाब्रासो नालाय बेनि थाखायनो मोनगोथोंसै दे सनाफोर आं एसे माने खामानि मावनानै लाग्रोसै 1 hour later ओंखाम जाखांबाय लोगोफोर जाखांनानै दायो आङो गय जागासिनो दं गय ओंखाम जाखांनायखाय बेकग्राउन्डखौ एसे इगनर खालाम दे बेकग्राउन्डआ माने गोदाव सोराव जानानै दं आरोना दसे रेस्ट लानोसै बिराद मेंबाय मर्निंनिफ्रायनो सिखांना हारसिं मावजोबनांबाय ना जोंना अलसिया सिखाङाखै मर्निंआव र' दा लोगो मोनफिनगोन जोंनि बिनि जौआथ' बिदि ब्लु कालार नङालै ना लाक्जारिया वाव दे वाव जा मोजां जादों दे मोजां बानाय दे खाथियाव दाफैब्रा दे हो सालाखौ दादाखौ रागा जोंबा होनांगौ मिथिबाय दा दे सोलोंखा मोजां सोलोङो अबेयाव रोङा सनालिया अबेयाव रोङा मबाइलाव वाव दे हो सालाखौ दे मबाइलाव रोंदोंनो सनालिया वाव गुड गार्ल होखालै सालखौ दे सोलोंना लाखा सनालि देनां दादामोना रागा जोंबा होनांगौ ना दे होनखाबायलै सनालिया दे हो सालाखौ मबाइलाव थिखो आथिङा हो सालाखौ हो दे जाबाय